आयंआ माबाफोर बुंहरनो नामा एथ' गोजाननिफ्राय नैबे नानि बिनानावमोन सानैया गुन सानजा उदालगुरि माबानिफ्राय फैदों दा बे नानि मोनखौ दिखियाजुलिनिफ्राय फैदों माबा होनगोन नामा आयंआ मा गोजोननाय मा बुंहरनो सानो बे नानिमोन सानैखौहाय धन्यबादसै बे नानि सानैया जोंखौ एसे गोजाननिफ्राय होदावरि होफैनानै जोंनो गोरलै बे अनसुंथाइ होफैनायनि थाखाय बिसिनि थांखि लानायफ्रा जाफुंसारथोंसै जोंखौ अननायजों बिसोरो नायनो हास्थायनानै बिमाफोरनि बिबै बिबौफोरनि गाबनाय दुखुफोरखौ नुहैनानै जोंखौ होदावरि होनानै बिनि थाखाय साबायखर होनबाय बिसिनि थांखि लानाया गासैबो जाफुंसारथोंसै आंनि बुंनांगौआ बेनोसै। गोजोननाय थाबाय आयं। गोजोननाय थाबाय। बिदिब्ला थांथ'लायनोसै ने? औ।